माब्रैहाय बोरायनांगौ होमबा आयु थैबावनांगौ। बोरायलाय सेंग्रा जाफिनहोलाय खालामब्ला मोजां जाथारगौमोन इसोरालाय। माब्रैहाय बोरायनांगौ होमबा आयु थैबावनांगौ। बोरायलाय सेंग्रा जाफिनहोलाय खालामब्ला मोजां जाथारगौमोन इसोरालाय। क'क्राझाराव बेराय, अदालगुरियाव बेराय, गसाइगावआव बेराय, सोर फाग्ला थैनो गोसो जानो अरखि अरखि सिख्लाफोर नुनानैलाय।